नानी ना दाबो उथिनो जायाखै नानी अ नानी उथि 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 8टा जालांलायनोसै उथि गावथ' उन्दुआनो मालायखौबो उन्दुनो हान्थि होआ फुङावनो उथिनानै फोजाबाय थागोन नानिना दाबो मोखां सुनायानो जायाखै साहाखौ फुदुंना दोनखाबाय मोखां सुनानै रुना लोंहैदो थां नोंहा लोंग्रोबानो जाबाय आं लासैनो लोंगोन ना दे बिदिबालाय नों लासैनो लोंदो आं ओंखाम ओंख्रि संनो रेडि खालामहैनि दे नोंहानि खामानिखौ नों मावबाय थाबानो जाबाय आं लासैनो लोंगोन आब' आं थांनोसै फैनायाव एसे गोबाव जागोन आंखौ नेबाय थानाङा मा एसे गोबावलै बसानो नेनो बानायलाय मोनबाय आं औलै मा एसे गोबाव जाखोलै बसालाय सिगांथ' बिदि जामुं माथो मा खालामबाय थादोंमोनलै दाबो फैया नोंसो बालायलांबायलै Hei, itu sama Marbo. Kan lo kok dia? Oh, nunggu tuh, mati nih baju sih lah. Pulang. Hei, salah. Hei, nanti lagi kalian aku saja sih. Hei, suat bul, terus nak. Hei, jauh, akhirnya. Wow, mai sang समायना जायगाया Hei, आरो सिगाङाव बिराद मोजां जायगा दंबायो बेथ' फार्स्ट मोनजेननायसो Hei, huni. Hei, tak hidup. Huni. नों मार्गथ' बेसेबा समायना जायगाया थौ जोंहा बै अन्थायावनो जिरायहैनोसै लासै थाबाय दै नङाबा अन्थायाव गादलिनां गोलैनोबो हागौ दा सेलफिखौनो मोनसे लानोसै दे जागोन दे Hei, नायलाय बाजिया सोरजों फैदों बेलाय बोलाय सिमिनि Hei, Roni ro गवाबो दं नों बेयावनो जिरायथ'नाय आं दसे बायजोआव थांना फैनि बे बाजियालाय माथो जोंनि बसखौबो गोसोथोयो आरो गुबुन सेंग्राबो गोसोथोयो बोरै जाखो आं नुराखै एसे नायनो सेंग्रा थांबायलै जिखि बायजोआव Kobo kan lo kota होद साइडआव बर' सोलोंजानो हे आगत आहिजाय बाजै नोंलाय सोर सेंग्राजों फैदोलै सोर बेलाय सेंग्रायालाय नोंसोरलाय असभ्यफोर आंखौ बाजै लिंनो फैदो Hei, bukan, shortboard, musuh bajinya sini. Hei baji, kalian tadi yang kuat bos muda mana? Lalu pada nungsere jongkainya santai na nangkena nungsere nanggo. Ye bajinya budak ke sini marah kira, bos sini rumah dah nungsere banyak lagi dulu. Neng lai. मा जाखोलै माथो बुलाखिसै र' नोंखौबो र' बोरलांलै बाजैजों गामसा गलांबाय ओइ किपलार भाई उठा दिया सुनो कोमरे भाई लेके मत आया आलाय माबायदि मोनदों नोंसोरो सिख्ला जंखायग्रा सोरमोन बिसोरलाय मानो बुना हरलाय बिसोरखौ मिथियाहाय सोरमोनथाय बाजै होनफैनायनि बुना हरबाय आङो मोजाङानो जादों दे जोंहा बैथिं बेरायना फै खोनासं नोंसोर दिनै जों गामियाव सासे माबा फैबाय थायो दै बेखौ दिनै बुंनांगोन नोंसोर हमनो हागौ दै फैगासिनो दङ बे समावनो फैयो जागोन बस दै जागोन बस मोजाङै हम नोंसोर बुगोन आरो फैगासिनो दङ दै हम नोंसोर मा ओइ मा खालामनाय जादों मा खालामनाय जादों मा जागोनलै बाजुजोंलाय
बसनोनो खोन्थाहरनि र' आङो आदसा अबेनि नोङो जों गामियाव सुलाफोरखौ लायनो मारिग्रा नोङो आं लाइन मारियाखैलै मा फन बुबाय थायो इसोरलै सालासो लोगो हैद मा दानना हरखो हरफिनथारनो खनसेबाव लाइन मारि अबेनि नोङो है आं लाइन मारि फैयाखैलै जौ आं लाइन मारि फैयाखै मा फन बुगासिनो थायो इसोरलै हेल' बस है सुवाद सालाम मा बारे बारे फन खालामबाय थायो नोंसोरो है नङालै बे नोंना बाजैया बे सोरबा सेंग्राजों गार'ग्लि पार्कआव बेरायगासिनो नङा हा हा नोंबा जे गारिगुलियाव सोरजोंबा बेरायदो औ जोंनियावनो नेथ' आं थांगासिनो दङ र' फै नों फैदो औ ओइ हमफैदों नै फैबाय ने र' उथाबैलै गाजिया बापरे बा माबायदि सेंग्रालै इसोरो किबाखौसो बासिबोबायलै बा खाथारलै इसोरो मानसिया बस खालामबायलै ए साला सुवर थना बायदिखौनो हमनो हाया साला नोंसा बाजैखौ सोरबा लांबायनो होद बारा जाथारबाय नामा मरखौ काले थांहैगोन नोखि र' सिन्था खालामना बस फैगासिनो जोंना औ जोंहा गोबावबो जाबाय थांनोसैथ' दिनै बेरायनोनो मोनजोबदियाहाय मालाबा फैफिननांगोन जागोन दे मालाबा सम लानानै फैफिनगोन माथो दाबो गैयाब्रा बसालाय थुगोबाव फैलाय माथो फैबायानो बसालाय बस मोनो बिसोरो दङ गोजौ दं बस थ' फै बस फै ओइ एसे सिगाङाव दंथारो फै नै बस एसे औ नंमारगौथ' ओइ जारौ नों आंखौ गारनानै सोर सेंग्राजों बेरायहोदोलै सोर नोंलाय आंखौ गार' होनफैग्रा दहाय सानैयाथ' बुजाना हरखाबायानो आरो नों फैदो नों दख'ना गाननोबो गारबाय आरो आंखौ बाबाय नामालै नोङो साला नों आरो आंनि दख'ना गाननाय लंपेन्ट गाननाय हगाय दे सिख्ला जंखायग्रा दालाय माबायदि मोनदो फै जोंहा थांनोसै साला जोंबो बुजाबाय बसाबो बुजाबायलै माबायदि बाजिलै बस मा बाथ्रा जाखोलै आंखौ दि सोबालांबाय नोंसोर थानायबा आं बुजाबाय साला नोंसोर खालि जाहोनो नांगौ साला दिनैनि दिना माबायदिमोनहाय पार्कआव बेरायनो थांबाय साथाम सेंग्रा फैनानै आंखौ बाजै लिंफैबाय बाजै लिंफैनायाथ' थिगानो दं आरो सासे फैनानै जारौ लिंफैदो रागायावनो सोबाना गारबोबायहाय आङो जारौखौथ' आंखौ बिसो लिङोमोन नुनायावलाय माबायदिमोन उदै गेन्द्राद्रा खखाबाव दारि गोनांलाय बियासो गाजा जानो सानै साथाम सामसा दंलायोमोन नों बुबो मारथारनाय होनबा जारौ लिंनायखौ बुआबालाय सावलुन बावलुननो बुनो नाङामोन मानो बुआ ना नों गोसो थोयो आं लाजियोहाय नों गोसो थोमारोसो नंगौ मोनसे खामानि माव गाबोन गुमैखौ फुंनि 10टा बाजियाव लिंहर आंबो आंनिखौ लिंहरगोन सिनाखि जालायनो दे जागोन दे आं फन खालामना खोन्थाहरगोन दे बावगारनाङा खोन्थाहरथार नै आंबा खोन्थाहरनोसै हारे बेखौबो लिंहरदों नामालै आया बेथ' मैया सोरबा जानायसोलै बेखौबो लिंहरदों नामा ए नोंसोर सफैबाय फै जिराय फै हाबबो बेयावनो जिराय फै दे
नोंसोर जिरायथ' आं दै लायना फैनि दे। माबिनि नोङो नोंखौ सिनायनो सिनाया आंथ' कक्लाबारिनि र'। नाथाय नोंथांखौ नुफेरनाय जायाखैमोन। मैया सोरबा जानायावसो नुदोंमोन। मा होनदों नों मा होनदों आंखौ सिनाया बे एरियायाव आंखौ बयबो सिनायो नों आंखौ सिनाया गारबा आंखौसो गोसो थोयो बेनिखायनो आंखौ लिंहरदो मिथिदो नोङो मिथिदो साला बेहासो लाजि गैया गारा सोरबा जागलायनानै मा सुबुरुमलै। मा गरमसो बुंदों आंखौ नोंखौ नों गरम बुंदों आंखौ एकदम गरमनिसो नामा इखौ हे नोंसोरलाय मा बुलायलाय आंदो र' नोंसोर सानैया जों सानैखौ लानानै बिराद कनफ्युज जादों ना र' आब'खौ लिंहरनि र'। आब' अ आब' माबार फैनाय नङाबा इसोर सानैया बुलायलायनोसै साहाखौ उनावबो फुदुंनो हागोनखाय। आब' हाबबो इयो आंनि आब' गिता आं सिता। सोर गितालै सितायालाय सोर जाखोलै? सेम होदों सानैखौबो नानिया जों सिनाखि होखाबायानो आंनो आरो गिताया। नोंसोर सानैया जुरबासो बेनिखायनोथ' नों मैया आंखौ सिनायाखै नोंगौथ' आरो गुमै जागोनखौनो मैया सिनायियावनो सोबाफ्लांबाय गाज्रि मोनना हादे गुमै। आरो नोंबो आंखौ सिनायाखै आंनो सिताया। सानैनाबो महरा एखे मालाबा बेवहाय जागोनखौनो समखौनो जागोन र'। ए गिता माथो साहा फुदुंदोंमोननो साहाखौनो लाबोदो लोंना थांसै आरो ए आं दहायनो गेसाव फुदुंना दोनदोंमोन साहाखौ साहाया खामजोब्बायसो खोमा। ए जाम्बिया बिखि दालागै साहा जानानै दंबाय नालाय बियो।